गिबियावनो JSP Advice 365 चेनेलनि गासै फेसबुक पेजनि फलोवार नायगिरि लोगोसे JSP Advice 365 यूट्यूब चेनेलनि साबस्क्राइबार आरो नायगिरि नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआव आङो स्पेशली मानसिया गावनि जिउखौ लानानै खायसे बानाय एबा दुखु दाहायाव अराय सम गोजोमनानै थायो आरो खायसेया गावनि जिउखौ लानानै अराय सुखियाव थाबाय थायो। दा मानसिया सोरबा बायदि सुबुङा माने गावनि जिउखौ लानानै गोजोननाय फैयो आरो खायसे मानसिया गावनि जिउखौ लानानै अराय मेंग्लिनाय बानाय आरो मुगैनाय फैयो। दा जिउआव सुखि जानो नांगौब्ला मानसिया माबायदि साखाफारा जानानै जिउआव रायजो जानो गोनां जायो बेखौनो बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टआव सावरायनो नाजानाय जादों। स्पेशली मानसिया जिउआव दुखु दाहा आरो सुखुआव थानायनि जि आदब बे आदबफोरखौ गाव गावनो बासिनानै लानो रोंनांगोन। इसोरा साफ्रोमबो मानसिनो मावना जानो थाखाय समान सोलेरनि अंग हरदोंब्लाबो खायसेखौ आथिं आखाइ खंगा सोरखौबा मेगन खाना बेबायदि हरदों। नाथाय माखासे थाखोनि मानसिफ्रा इसोरा गासैबो बेनो नांनाय अंगफोरखौ हरदोंब्लाबो बेफोर अंगफोरखौ मोजां रोखोमै बाहायनानै गावनि जिउ दानायाव बिथांमोना बाहायनो रोङा आरो गावनि गोसो सानस्रिखौ माबायदि जोंखोल लाखिनांगोन एबा गावनि नांनाय बेसादफोरखौ माबायदि बुथुमना लानो नांगोन आरो बांद्राय लुबैनायनि जोहै खायसे मानसिया माने दुखुआव थानो गोनां जायो। दा बेफोरखौ लानानैनो आं दिनैनि बे भिडिअ सावरायनो नाजानाय जादों। स्पेशली मानसिया गावनाव जि दं दा गावनाव जिखिनि बेसादा दङ बेफोरखौ लानानैनो सामलायनानै जिउखौ दानो नाजायोब्ला जिउआव जोङो सुखुखौ मोननो हायो। दा सुखुखौ मोननो नांगौब्ला जों माबायदि साखाफारा जानो नांगोन बेखौ आं मोनबा टिप्स नोंथांमोननो होनो नाजानाय जादों। बे मोनबा टिप्सनि आदब खायदानि जोहै नोङो जिउआव सुखुआव थानो हागोन। जुदि नों बे मोनबा टिप्सखौ बाहायबाय थायोब्ला नों जिउआव अराय सुखुयै नोंनि जिउखौ बाबेन होनो हागोन। दा फै जों बे मोनबा टिप्सनि सायाव बेस खालामना सावरायनो नाजानाय। सुखि जानो लुबैयोब्ला मोनबा खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां। जायफ्रा जिउआव सुखि जानो लुबैयो बिथांमोना मोनबा खोथाखौ गोसोआव लाखिनाया गोनां। बेफोर खोथाफ्रा मा मा? सेथि, थांनाय खोथाफोरखौ बावगारलांनांगौ। नैथि, दा समजों गोरोबनानै थांना थानो नाजा। थामथि, इयुननि खोथाखौ जिंगासिनो नाङा। ब्रैथि, मालायजों लोगोसे गावखौ रुजुनो नाङा। मालायनि खोथा लानानै गाव मावनो लानाय हाबाखौ आद्रा दादो। दा जोङो बे मोनबा सुखि जानो लुबैयोब्ला जों मोनबा खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां। बे मोनबा खोथाया मा बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। गिबियावनो मा होनदों? थांनाय खोथाफोरखौ बावगारलांनो नांगोन। नों जिउआव सिगाङाव माबा मोनसे प्रब्लेमजों फेस जानानै नोंनि जिउआव बेसेबांबा दागो एबा दुखु दाहा दंब्लाबो बै दुखु दाहाफोरखौ नोङो बबेबा थेमाफ्राव मुवा बेसाद सोनानै दोननायफोरबादि नों बेखौ मुखा बा खफा मारिनानै दोननाय बादि नों बैफोर थांनाय बुब्लिनि जाथायफोरखौ बावगारनानै नों मा गावखौनो गोदान जोनोम होनो रोंनांगोन आरो बैफोर दुखु दाहानिफ्राय एंगारबोनानै नों फिन गोदान जोनोम लाफिननाय बादि नों गावनि जिउखौ दानो नाजानांगोन। बेनिखायनो थांनाय खोथाफोरखौ नों खेबले खेबले गोसोखांबाय थायोब्ला नोंनि गोसो बोलोआ मा गिलिर जालांगोन आरो दुखु दाहाया बांबाय थागोन। बेनिखायनो थांनाय खोथाफोरखौ बावगारलांनो नांगौ। अब्लासो नोङो मा गोदान खोथाफोरखौ साननानै गोसोआव मजा लानो हागोन। बेनिखायनो थांनाय खोथाफोरखौ जाय मानसिफ्रा खेबले खेबले गोसोखांनानै थाबाय थायो बेयो दुखुआवनो थानो नांगोन आरो जायफ्रा बे थांनाय समफोरखौ बावगारनानै थानो सोलोंगोन बेनो जिउआव सुखु मोनगोन। नैथि, दा समजों गोरोबनानै थांना थानो नाजा। दा गिबि बुब्लियाव नोङो खोब धोनिनि फिसाबो जानो हागौ। गिबि बुब्लियाव नोंहा गोबां थाखा फैसा धोन दौलतबो थानो गोनां जानो हागौ। बै बुब्लिखौ नों गोसोखांफिनब्ला बै थाखा फैसाखौ
नोङो मोनफिननाय नङा। मानोना मानसिया आखाइ सोमावाब्ला माबा मोनसे नाजायाब्ला बिनि फिथाइखौ नों मोनफिना। नों बबेबा मोनसे बिजनेसाव बबेबा मोनसे टारगेटआव फेलार जानानै गोबां थाखा फैसा आरो नोंनि मेहनता खहा जादोंब्लाबो नों फिन बै गोमानाय बेसादखौ नागिरफिननो थाखाय डाबल इनार्जि लानानैसो नों खामानि मावफिननो नाजागोन। आं उमुक खामानिखौ मावनानै आङो गोबां फेलार जादोंमोन, नाथाय आं दा समाव आं ओरैबायदि स्टेजाव दङ, दा समजों गोरोबनानै आं थांना थानो नाजानोसै आरो दा समाव आङो बै थांनाय बुब्लियाव जि जालांनाय जाथाय एबा फेलियर जालांनाय, बिजनेसाव लस जालांनाय, माबा मोनसे जालांनायफोरखौ बोखांफिननो थाखाय आं बे खम समनि गेजेरावनो नाजागोन होननानै गावखौ सुखियाव लाखिनानै नों प्रेक्टिकेलि खामानियाव नांबाय थायोब्ला नोङो बै गोमानाय बेसादखौ नोङो मोनफिननो हागोन। बेयो थाखा फैसा बा माबा मोनसेयानो जायाथों मानो। बेनिखायनो बुंदों दा बुब्लियाव नोङो जाबादि स्टेजाव थांनानै दङ, जाबादि लाइफ स्टाइल खालामदों, बे लाइफ स्टाइलजोंनो नोङो गोजोननानै था आरो बेनि बांद्राय लुबैयोब्ला नोङो सुखुआव थानो हानाय नङा। बेनिखायनो बुंदों दा समजों गोरोबनानै थांना थानो नाजा। थामथि, इयुननि खोथाखौ जिंगासिनो नाङा। खायसे मानसिया ओरैबायदि सानो आङो दाथ' आंहा जेबो साख्रि गैया, बाख्रि गैया, थाखा फैसा गैया, इयुनाव आं मा जालांगोन, गथ' गथायखौ माबोरै MA BA फरायगोन, डक्टर इन्जिनियार IAS IPS खालामहोनो हागोन, बेफोरबायदि साननानै गावनि रायजोआव गावनो मेंग्लिनानै गावनि इनार्जिखौ खहा खालामना लायो। बेनिखायनो इयुननि खोथाखौ जिंगासिनो नाङा। नों दा प्रेजेन्टआव जाबादि सोलिलांदों इयुनावबो बेफोरबायदिनो सोलिलांगोन होननानै नोङो साननांगोन। नाथाय नोङो खामानि मावाबासिनो बा माबा मोनसे नाजायाबासिनो नों इयुननि खोथाखौल' सानबाय थायोब्ला नोंहा टाइमा लस जागोन आरो थांनाय समफोरखौ नोङो मोनफिननाय नङा। मानोना जोंनि खुगानि राव आरो गावनाय थिर आरो समफोरखौ नोङो फिन बेखौ मोनफिना। बेनिखायनो जोङो इयुननि खोथाखौ साननानै जिंगासिनानै नोङो गावखौ बावसोमबाय थायोब्ला नों सुखुखौ मोननाय नङा, दुखुआव थानो नांगोन। बेनिखायनो नोङो दुखुनिफ्राय सुखुआव गावखौ गायसननो नांगौब्ला नोङो इयुननि खोथाफोरखौ जिंगासियालासिनो दा प्रेजेन्टनि खोथाखौ लानानै प्रेजेन्ट बादिनो सोलिलांबाय थागोन आरो बै बुब्लिया गथ' गथायनि दिनावबो बेबादिनो गथ' गथाया जों जेरै रायजो जादों बेफोरबादिनो बिथांमोनाबो साननो हानाय, मावनो हानाय गुन एबा केपासिटि थागोन। बेनिखायनो बै बुब्लि बादि जों बादिनो बे गथ' गथायफ्राबो जाहाथे सोलिलांनो हागोन बेखौ लानानै सुखियाव थानो नाजानांगोन। ब्रैथि, मालायजों लोगोसे गावखौ रुजुनो नाङा। खायसे ओरैबायदि दं, फरायसाफोरनि बिथिङावनो होन बा बैसो रानाय सुबुंनि बिथिङावनो होन बा हाबा जानाय मानसिनि बिथिङावनो होन, खायसेया गावनि लोगो दिगिया सोरबा कर'पतिनि फिसा, धोनिनि फिसा, गारि मथर बाइक दं, गावहा साइकेल गंसेयानो गैजाया बा थानो थाखाय मोजां फाक्कानि न' गैया, बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै गावखौनो बिराद जिंगायाव गावखौनो जोख्लोबनानै लाबाय थायो आरो बे जिंगानिफ्राय गाव माबोरै उदांस्रि जानो हागोन बेखौ सानाबासिनो बियो मालायजों लोगोसे गावखौ रुजुनानै लायो। नाथाय मालाबाबो नों गावखौ मालायजों समान रुजुनानै थांनो नाङा। नोङो सासे धोनिनि फिसाजोजों, फिसालाजों बा धोनिनि मानसिजों नोङो लोगो जादोंब्ला नोंबोदि मुकेश अम्बानी बायदि धोनि जानांगोन, मुकेशजों लोगो जाबानो मुकेश अम्बानी बायदि नों धोनि जाथारनांगौ होननाय इसोरा जेबो हमनानै होनाय नेमखान्थि गैया। बेनिखायनो नोङो मालायजों मालाबाबो रुजुनाङा। नोङो मालायजों आं जेरै दङ आं बेबायदिनो सोलिलांगोन आरो नाजागोन। आंबो सानसे सम आरो इसोरा आंनि सिमांफोरखौ जाफुंसार होयोब्ला आंबो बेबायदिनो सानसे धोनि जागोन। बेफोरबायदि साननानैसो नोंनि मिजिंनि आगरखौ, मिजिंनि सावगारिखौ नों बोनो नांगोन। बेनिखायनो मालायजों लोगोसे गावखौ रुजुनो नाङा। मालायजों रुजुआबासिनो गावखौ जुदि सामलायलांबाय थायोब्ला नोङो सुखुआव थानो हागोन आरो बे गोसोखौ नों सामलायनो हायाबा नों दुखुआव थानो गोनां जागोन। बाथि, मालायनि खोथा लानानै गाव मावनो लानाय हाबाखौ आद्रा दाथों। खायसे मानसिया ओरैबायदि सुबुं दङ, मालायाथ' नोंनि मोजांखौ 100% साना। मालाया नोंखौ माबोरै जोख्लायनो हायो, माबोरै नोंनि मावनाय खामानिखौ फेलियर खालामना होनो हायो, फेलें खालामना होनो हायो बेखौल' अराय नाजाबाय थायो। जोंनि समाजाव 100% सोरनिबा मोजांखौ लुबैग्रा मानसि गैया। बेनिखायनो नोङो सिंगुलार नाम्बार जानानै नों गावनि
जिउनि केरियार एबा गावनि साननाय हनाय मावनाय दांनायखौ जाफुंसार होनो नांगौब्ला नोङो गावनो नाजानांगोन। गावनो नाजालांबाय थायोब्ला नोङो थांखियाव सहैनो हागोन। बेनिखायनो मालायनि खोथा लानानै नों बबेबा बायदि मावनो लानाय खामानिखौ जालदाब दोनोब्ला नोङो दुखुआव गोग्लैनो गोनां जागोन आरो नोङो जोबथा बुब्लियाव नोंनि बै गोरोन्थि मावनायनि थाखायनो नोङो दुखु लाफिननो गोनां जागोन। बेनिखायनो मालायनि खोथाखौ खोनासंनाङा। नों जि खामानिखौ मावनो लादों बे खामानिया जुदि सैथोबा नंगौबा सानसे जाफुंसारगोन होननानै नोंहा फोथायनाय दङब्ला नों बे खामानिखौ मावलांबाय था। अब्लानो नों मा खामानिया हासिल जागोन आरो नोङो बै मावनो लानाय खामानिया हासिल जायोब्ला नों मा जागोन सुखुआव थानो हागोन। बेनिखायनो सुखु जानो लुबैयोब्ला मानसिया बे मोनबा बोसोनथिफोरखौ जायफ्रा लानानै सोलिलांनो हागोन एबा जिउ दानो हागोन बेनो जिउआव साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। दा सुखुआव थानायनि मोनबा खिथिफोरखौ आं नोंथांमोननो होनाय जाबाय आरो फिन नोंथांमोननो बुंफिननो नाजानाय जादों। सुखि जानो लुबैयोब्ला मोनबा खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां। सेथि, थांनाय खोथाफोरखौ बावगारलांनांगौ। नैथि, दा समजों गोरोबनानै थांना थानो नाजा। थामथि, इयुननि खोथाखौ जिंगासिनो नाङा। ब्रैथि, मालायजों लोगोसे गावखौ रुजुनो नाङा। बाथि, मालायनि खोथा लानानै गाव मावनो लानाय हाबाखौ आद्रा दादों। दा आबुङैनो नोंथांमोना मिथिबाय मानसिया जिउआव सुखि जानो लुबैयोब्ला नोङो अराय सम खारबाय थानाय बा फैबाय थानाय सम आरो बुब्लिजों लोगोसे जों गावनि जिउखौ माबोरै खाब जाहोनानै गोरोबहोनानै जिउखौ दानो नांगौ बेखौ सोलोंनानै लानो नांगोन। आरो गावनाव जा एसे थाखा फैसा धोन दौलत बा माबा मोनसे मुवा दङ बेखौनो लानानै नोङो मालायफोरबायदि एग्रे बेग्रे नङाबाबो बेनो आंनि थाखाय टु माच थोजासे होननानै साननानै लानो नांगोन। आरो जाय मानसिया बेफोरबायदि साननानै सोलिलांनो हायो आरो जिउआव बेनो सुखिखौ मोनबाय थायो। मानोना इसोरा मानसिखौ समान रोखोमै दादोंब्लाबो सोरहाबा थाखा फैसा धोन दौलत आरजिनायनि बिथिङाव खम बारा जानो हायो। बेनिखायनो नोंथांनि केपासिटिजों जेसेबांखिनि नों मोजोमनानै मोनदों बे मोजोमनानै मोननाय बेसादखौनो नों मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइज खालामलाङोब्ला नोङो जिउआव पिस मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो बेफोरबायदि सोलिनो नाजा। अब्लानो जिउआव सुखु मोनगोन। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। आरो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामना ला। लोगोसेयावनो आंनि इउटुब चेनेल JSB Advice 365 चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर'।